हाय गासै रायजो राजा नोंथांमोन, नै बेयाव नोंथांमोना मा नुनो मोनदों? बे मोनसे अमानि खर'मोन। बियो गोथां अमाखौ बुथारनानै बेदर फाननाय बे अमानि खर'मोन, गोदोना हास'नाय। नै बेयो नायदो, बेवहाय बे फिसा फिसा गोलाव गोलाव एम्फौआ मा? बेथ' गोथाङैनो दंथारो। गोथां अमानि बेदरावनो जुदि बेबायदि गिलु बालु बिजानु थायोब्ला, एम्फौ थायोब्ला, होमबा साननानै नायदो, चाइनायावबो बेबायदिनो बेदरफोरखौ गोथां गोब्राम जानानै बेबायदि बिजानुफोरखौ मोनजाफानानैनो कर'ना भाइरासआ गोसारदों जानांगौ। बेबायदिनो सारा मुलुगावनो बे मानसिनिफ्राय मानसि बारदेरलांबाय। बेनिखायनो साबधान जा रायजो राजा नोंथांमोन।